गसाइगावनि बाबुबिलाव अइल इन्डिया लिमिटेडनि थावनि पाइप गावनानै गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। दुलियाजान सिलिगुरि फोनांजाबनाय अइल इन्डिया लिमिटेडनि थावनि पाइपआ गावनानै अर खामो होनना मिथिनो हादों। बाबुबिल गुदि फरायसालिनि खाथियाव अइल इन्डिया लिमिटेडनि थावनि पाइप गावनानै हरखाब अरा खामनायाव ओनसोलनाङैनो गिख्रंथाव थासारि सोमजियो। गामिनि रायजोफोरा थाबैनो गसाइगावनि अर खोमोरग्रा बिफाननो जाथायनि सोमोन्दै फोरमायहरो। उनाव अर खोमोरग्रा हानजाया अर खामनाय जायगायाव नुजाथिनानै अइल इन्डिया लिमिटेडनि थाव पाइप गावनानै अर खामनायखौ खोमोरनो हायो। निउज डेस्क रिपर्ट समनि रादाब। Xe आयु मा कोदम था भाजी तुम ना दी फायर ब्रिगेड फोन कर फायर ब्रिगेड साला गैस लगा दीजिए गैस ओए टाइम उठे ओए धरो धरो ओए जगह धरो ओए योटा धरो योटा देखता गोटा साला बोका से खावा रोज टॉक में बाड़ी जा थोड़ी गैस लगा दीजिए गैस लगा दीजिए अरे अच्छा दी दे दो पानी